लोगोफोर दायो आङो सप बेस लादों हममेड आङो साबोन बानायगोन आरोना निम बिलाइनि। दायो बेवहाय फिसा फिसा सप बेसखौ हानानै लाबाय जाहाथे मोजाङै नांगौ बादि थाबैनो आवलियो। दायो हिट होबाय, सारायाव दै लाबाय, बेनिफ्राय थख' गामला फिसा मोनसे लाबाय, बेवहाय सप बेसखौ दोनबाय, मिडियामनि हिट होबाय, आवलिहांबाय नै। दायो नांगौ बादि आवलिजोबथासिगोन, एसेल' नांसिगौ समा। आवलिबाय नै, आवलिजोब्बाय। दानिया बेवहाय सप बेसजों आवलिनाय सप बेसजों निमनि बिदैजों लगायबाय, बेनिफ्राय सिलिकन ट्रियाव आङो लुनानै लानोसै मोनब्रै, थदब्रै साबोन ओंखारगोन आरोना बेवहाय। थदब्रै साबोन ओंखारगोन बेवहाय। मोजाङै मिलायनानै बिदि लुनो नांगौ आरो। जुदि बानायफेराखैबा नोंथांमोना बानायनानै नायनो हागोन। बेवहाय जोङो हममेड साबोनाव माबायदि प्रफिट फैयो होननानै बुङोब्ला, प्रफिटआ जाहैबाय बेनो नोंथांनि थाखाय गोनांथि जानाय जायखिजाया इनग्रेडियेन्ट्सखौ नोंथाङा बेहाय प्लास खालामनो हानाय जायो आरो। मुलाम्फाया बेनो, बेनिफ्राय कुवालिटि लानानै दामाबो थांखागोनखा। 3 आवार्सनि उनाव बियो गोरा जाबाय, जों बेखौ बोखांनो हासिगोन एबा साबोन महरै जों बाहायनो हागोन आरो। मोजां जाबाय, बिराद मोजां स्मुथ जाबाय आरो स्लिम स्लिम। बिबारबो उथिलायलायबाय नै, दाइसआव बिबार दंमोन, सिलिकन ट्रियाव बिबार दंमोनखाय बियो उथिबाय नै। मोजां जाबाय आरो नै, थदब्रै जाबाय। लोगोफोर नोंथांमोनाबो बानायनानै नायनाय। जुदि नोंथाङा माखासे स्किननि थाखाय गोखा गोखै बेफोरबायदि माखासे इनग्रेडियेन्ट्सफोरखौ प्लास खालामनोब्ला बिदि हममेडआव बानायनानै हागोन आरो नोंथांमोना।